Hai. Hai. Oi, lengket जोमना फैनो हायो थान्दायावहा। गुड मर्निं खुलुमबाय लोगोफोर। आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। गिबियावनो दिनै ब्लगखौ स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो माने मा होनना बुङो थान्दानि खोथाखौ बुंनि। थान्दाया बे साननैसोबो जोबोद गोब्राबैनो होगासिनो। ओमफ्रायहाय मागो जोबनायनि लास्ट खोमा आरोना थान्दायाबो लास्ट जानो हागौ। जेरै गरमाबो लास्ट जायो। लास्टाव बिराद गरम जायो नालाय आरो थान्दायाबो बेबायदिनो लास्टाव फुरा थान्दा जागोन खोमा। ओंखायनो ओंखारबोदोंमोन एसे थान्दायाव थाबाय थानो बानानै न'आव थाबाय थानो बानानै। माने न'आव थाबाय थानो बानानै ओंखारबोदों एसे बेरायनो आरो फैदों आङो जोंहानि आफा लाहानाव बिहाव लाहानाव फैदों एसे बेरायहैनो। गोजां बोथोरनि न'आवलाय बेसेबांसो थाबाय थानो। न'नि ओंखाम मैगंखौलाय बेसेबांसो जाबाय थानो लोगोफोर। ओंखायनो एसे बिहाव लाहानि जानो होननानै माबागोन होननानै फैदों आरोना एसे। नै फैनायनि सिगाङावनो बाइक गंसेखौ लानानै साथामजों गाखोनानै फैदों। साथामबो फैदों जोंहानि रानि आरो आं बिमन बुं गोसा बुं आं बिमन बिमन बर'। बिमन बर' आंनि मुङा। आं फरायो थाखो फाइलियाव। आं फरायो थाखो फाइलियाव। आंनि फरायसालिनि मुङा बुं आंनि फरायसालिनि मुङा बुं बेजिया गुदि फरायसालि बुं। आरो जों दायो एल-पि स्कुल खाथियावनो दङ। फैनानै बिराद थान्दा नांबाय आखाइफ्रा गासिबो थान्दा नांजोबबाय आरो रानियानो बिराद थान्दा मोनदों ओंखायनो लामायाव एसे थाद'नानै भिडिअ'खौ खालामनाय जाबाय। आरो बांद्राय गोजान गैला आरो खमसे खम 13 किल'मिटारसो दंख' बिहाव लाहानि न' मोनहैनो आरो 13 किल'मिटारसो दंख'। ओंखायनो गासैबो आखाइफ्रा थान्दा नांजोबबाय नै गारियाबो बेबायदिनो थ' बिदिब्ला जोङो थांसै आवगायनानै सिगांथिं। नै निहोरफ्रा माबायदि खोबदों खुवा खोबदों आरो बै गामियानो सफैबाय। फैयै फाइनालि बिहावमानि गामि आफालाहानि गामि सफैबाय। बेनो गामिनि मुंखौ आरो लोगोफोर फाइनेलि सिरि बुंसै फाइनालि बिहाव लाहानि न' सफैबाय। जोंहा आफा लाहानि न' सफैबाय बेनो जोंहा आफा लाहानि न'। आरो एसे लासै बुंनाय जाबाय आरोना खोथाखौ। बेनो जाबाय आफा लाहानि न'। दाथ' एसे हाबलांसै। सोर दङ गैया नायना लानोसै ओमफ्राय हाल्ला खालामो आरोना फैदो नै जोंहानि बिमना गस्ला गांसे बिसा आब'आ लाबोना होफैदों। आर'नाइ गोनां नै बेनो गोलाव जादों गस्लाया गोलाव जादों। मोजांसो नुदों आङो आफा बोरिया नुदों नै मैया मिटिंनिफ्राय लाबोदो थेलामारायाव बाथौनि मिटिङाव थांदोंमोन नालाय फिसा आब'आ आरो लाना फैदों। मोजां नुदोंलै गामसाजों गाननांगौ गामसाजों मोजां नुगोन ना। लाइ मैगंनि बारियाव एसे नायना लानि र'। मजा नुदोंलै मैगंखौ आया बरिया नुदों। एसेबां मैगं दङ हा मुनु आब' लाहानाव बा रानि बैफोरखौ सेफाय नाङा मजा माबा बेफोर जाबाय मुला ना बेफोर मुला गुफुर मुला गुफुर मुला लै गुफुर मुला सिङावसो दङ ना
बै फांसेया गिदिर ना गिदिर ओइ फांसेयाबो गिदिरथार ओइलै बे ओइ बे अ नुनाया नों नुनाया ओइ बे सिगांथिं आरो जोंहा रानियाना मैगं खादों आरोना बिदि मैगं नुबा थानो हायालै बियो फुरा लाना थांजोबखायो आरोना वाव ओइ रानि अमा बिबु लायनांसिगोनलै अमा बिबु लायनांसिगोन हा बिबुजों मोजां जागोनलै बे मानैया जोंहानि आफालाहानि आं बिदि मैगंखौ माने माबाजोंसो जानो मोजां मोनो आरो अमा बेदरजोंसो मिथिबाय रानि मुलाखौ लाङा संनो जायाखैना मुलानि जोलैयाबो मोजाङानो गिदिर जादों मोनसे एवना हो दे कमला जाबोला देहाया थाजिम थायो नों खन्थाइ मोनसे फरायना दिन्थि दे नों फरायना दिन्थि ओइ लावखारफोर मा नागिरदों बिदि खान्दा नागिरदों बिजों खानायखौ मानो स्पिटालाखौ मानो मोसालांगोन खानाय वाव आरो लानानै आरो टिंकोल आरो माखौ हायोमोन र' आसौ बिसौखौ दे बोरिया जादों दे मोजाङै माव आमोल दामोल दिल गस्लाखौ गानदोंमोन आरो गांसे गाननाय आरो बेफोरबादि मैगं बारि थायोबाना बिराद मोजां नाङो आरोना ना रानि मैगं बारि थानाय बेफोरबादि गामिफोरखौ बेफोरबादि न'खरफोरखौ बिराद मोजां नाङो आंनिया माहाजोन बादि मोनलाय लायोना आरो बिराद मोजां नाङो बारियाव मैगं खानानै आरो बारियाव मैगं गायनानैबो बिराद मोजां नाङो आरोना रानि मुलाखौ फांनैसो ला लाया लागोन दे फैदो मुला खानोसै एबार आरो बेवहाय मोनसे रिल्स बानायनांगौलै रानि रिल्स गोरबो खनायाव मा दं नों रोजेया दं लाहै बेखौ रिल्स बानायनांगौलै ना बेयावनो मोजां जागोन जानजियाव एक्टेबनाय मबाइल फनजों सेलफि लानाया प्रफाइल पिकचार जाबाय नों गोरबोनि आयनायाव मैगं खानायनिया मादि जागोनलै गिता रानि मादि जागोन मैगं खानायनि गिता जानजियाव एक्टेबनाय मबाइल फनजों सेलफि लानाया खिथुखौ लावो नुदोंलै दोखोना दोबाखौ साफ्रेहां माहां नजिहां माहां नोंनियालाय गोसोखांफ्लाङो आङोलाय गन्थं बिजौ आलु जालों आदर जाबाय नों आंनि गोरबो बिखानायनि आइलाइनार सुजाबाय नोङो मबाइल फनजों सेलफि जाबाय नों गोरबोनि आयनायाव प्रफाइल पिकचार जाबाय नों गोरबोनि आयनायाव ओइ रानि बिथि फै
वाव बे फांसे ना इसेबां गिदिर मुला आरो आरोबाव गिदिर जाबावगोनसो बिलाइआ बारा जामफ्रावफ्राव जादो फांसे फुबाय आरो फांसे लादो फांसेयानो मोजां नुदो ओमफ्राय बिलाइआसो गोलाव गिदिर गिदिर जाबाय माथो दा देरबावगोन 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 आरो ना देरनाय बैसो गैलालै बेहा बिलाइआ बाराद्राय जामफ्रावफ्राव जाजोब्बाय बेनि जोलैया एसे माबा मोजां नङालै नंगौ र'लै र'